बे टिल्लुआ साला आंनि फैसा माखाखौ लाना दोननानै बिबाबो फैसाखौनो हरनो नागिरा। दा लाइमोनाबो थांनो नागिरदों, भारा बिदों। आं मा खालामनांगोन दिनै? ओइ टिल्लु, मायोब्रा? माबा लाइमोनाबो थांसैनो गारि भारा हरनाय 200। आच्छा, गारि भाराखौबो जोंहासो होनांगौ नामा? खोब रुवाथि थाहैदों माथो, फैसा मोनाखै न'? आरो मोनसे बाथ्रा आब', सोरबाया फाथिलाय बिसिनो फैगोन ओमफ्राय गारि भाराखौ जोंसो हरनांगौ नामा? हरा 200 फैसा हर। आं नोंनियाव दङबा हर। नोंनिसो प्यारा बिब', आंनि नङा। टिल्लु, नों मानसिया मानो बेफोरबायदि 200 फैसाखौनो हरनो हाया नामा? आरो नोङो मानो आंनिफ्राय फैसाखौ लाबोजोबनांगौ? आंनोथ' आधा दोनमोन नोङो। नाङा नोङो खरसा खालामजोबो, नों गासैनोबो फैसा रानना होजोबो। दा आरो लाइमोनाबोनो 200 हरलाय, आरो सोरनोबा 200 हरलाय। दै नाङा, आंनियाव थाबासो फैसाया थागोन, मिथिबाय? नोङो आंनियाव जेमान बिबाबो आं हरा आब', मिथिगौ ना? लागिबा नोङो थां सोरनिबा दाहार लानानै हर, नोंनि मोजां बिब'नो, नोंनि अनसुलि लाइमोन आब'नो। सेंग्रा गोरलै गोसथोनो हागौ, हो? गारि भारा गैया बिनिया? सेंग्रा गोरलैनिफ्राय बिनो हाया बियो, ओरैनो गोसथोगारद'। सेंग्रा गोरलैया अबाव होनो बेनो, बिनिफ्रायसो लुथिगोन। दाथ' बियो रुवाथि थादों, रुवाथि थाबाथ' बियो फैसा मोनखागोन। दा लाइमोन आब'निफ्रायसो लुथिगोन बे सेंग्राया। राहुला साला फालथु हिनजाव बुरि गोसथोग्रा। जानाय नंलालै, बिनाव बिबाथाय मोननाय नंला। गामियावनो सोरनिबाफोर थाल लानानै हरनोसै आं। धार बिहैनि र' आं। देलै दे, नांला। मानोथ' मा नोंसो होनांगौ गारि भाराखौलाय? गावगायानो एसेबां गोजाननिफ्राय फाथिलाय बिसिनो फैदों, गावगाया लाबफानो हाया फैसा? खमसे खम गारि भाराखौथ' लाबो। मालायनि फैसाखौनो लामा नायबाय थाबा जायो नामा? जोंनियाव फैसा दोङो होनना मोनथिगौ ना बियो, खोनाना मोनदों होनना मोनथिगौ। बेनिखायनो जोंनिफ्राय मोनगोन सानबाय थायो आरो। मानो मोनबाय थानोलै जोंनिफ्रायलाय? जोंफोर मा, जों जमायनाङा नामा? जोंनो फैसा नाङा नामा? औलै औ, नंगौ दे, नंगौ। सोरबाया फाथिलाय बिसिनो फैगोन, गारि भाराखौ जोंसो होनांगौ? इस, मा बाथ्रा जाखो बेलाय? ओइ बिबारि आब', नोङो जाम्बि जाना दं। नोङो आगोलै जेरै बेफोरबायदिनो जाना दं, नाथाय आं आगोलनि टिल्लु नंला। सानसे समाव नंगौ दिनै लाइमोन आब'आ हेल्प खालामदोंमोन, नाथाय दा बियो ओरैबायदि दुगि जाबाय, ओरैबायदि गोसोफोरा गेसाव जालांबाय। हेल्प खालामदोंमोनबाबो बिनि फारसे आंनिया अननायानो फैला मानोबा। सिगांनि लाइमोन आब'आ माबायदिमोन आरो दानि लाइमोन आब'आ माबायदि जालांखो, आयौ आसुरितसो। बेफोरबायदि जानाङाब्रा मानसिफोरा। हेलौ, मा दाबो सफैयाखै हा? माथो फुंनि 8 बाजियावनो सफैगोन होननाया? अबावथ'? 10ता जालायसिगोन माथो, दिनैबो फैया नामा? मा हौवाखौ फाथिलाय बिसि खांनो मोननायखाय फैला नामा नोङो, हा? ओइ र' आनै, नै थांनो नागिरदों, ओंखारनो नागिरदों आङो। मैयानि खर' सानायानो मोजाङै हामाखै आंनिया। एसे उन्दुथ'दोंमोन आङो, ओमफ्राय दा जिरायना दं, ओमफ्राय ओंखारनोसै। दे, फैगोन होननानै फैयालासिनो थानाङा दै। आङो सानजौफुनि ओंखाम सङा, नों फैनानै संनांगोन। देलै आदै, नोंबो मोनजाया जाजानो गिदों ना मायो? मोनजाया जाजानो गियाखै, मोनथिबायना? आंबो मोजांबा संनो हायो। नों मोनथिगौआनो माथो, आंनिया आथिं सानाय सिं सानाय दङ होननानै। नङाबाथ' आं संनोनो हागौ हारसिंबाबो। राहुल फन हरदों। दोनथ'लाय आनै, दोनथ'। हेलौ सना। सोरजों बिजिमोनलै? आनैजों। आनैया फन हरदोंमोन, आंखौ लिंहरबाय थादों। ओमफ्राय नोङो दिनै थांगोन होननाया थांला नामा? थांसै र', ओंखारनोसै। उन्दुनो ओंखारसोदोंमोनलै, दसे उन्दुबाय। नोंखौ मिस खालामसोदों आं सना। आंबो सना। ओमफ्राय दिनै आंखौ नाया नामा नोङो? लामायाव लोगो हमनो हागौमोन माथो। दिनै आं बेलेगावसो थांनो नागिरदोंलै सना। बा, अबेयावलै? सोरजों? ओइ, लोगोफोरा बेरायनो थाङोलै अबावबा। आंखौबो लिंदों, दा थाङाबाबो गाज्रि मोनगोन ना। बा, नोङो थांलायगोन आरो आंखौ लोगो हमालासिनो? मैयाल'सो लोगो हमदों माथो सना। बा, मैया लोगो हमबा दिनै लोगो हमनो हाया आरो? बा, नों आंखौ नायनो बाबाय न'? बिदि नङालै सना, लोगोफोराबो ब्रा ब्रा लिंगासिनो आंखौ। दा बिसोरजों थांफायाबाबो गाज्रि मोनगोन ना। थेवब्लाबो आंनिख्रुइ लोगोफोरासो देरसिन जाबाय आरो नोंनि थाखाय। बिदि नङालै सना। दे नोङो फैग्रो, आङो एसे लेट जाना थांगोन दे बिसोरजों। नांला दे, नोंनिया गोसो गैखाया आंखौ लोगो हमनो। दङलै सना, मानो बुजिया? दे, नांलायला दे लोगो हमनो। थांदो नोङो लोगोफोरजों। नोङो गाज्रि मोनाथ'? मोना दे। दे होमबा, दा न' मोनहैबा फन खालाम दे आंखौ। जागोन दे। दिनै खेबसे नायलांबावनो सानदोंमोन आङो राहुलखौ। राहुलनि महरखौ नायबाबो अहाया आङो। मा एसे किउट आरो मा एसे हेन्डसाम आरो अनसुलाथारबो। राहुलखौ मोनाबा फाग्लि जागोनलै आङो। मालाबा सानो दे, आं हाबा जाखांनायखौनो राहुला आंखौ मोजां मोनमारदों।
एसेबां समायना एसेबां हेन्डसाम आइ एसेबां किउट सेंग्रायानो आंखौ मोजां मोनमारदों आइ लाभ इउ राहुल आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नोंखौ मोनाबा फाग्लि जाखागोन आं आंनि अनगा जुदि नोङो गुबुन सिख्लाखौ हाबा खालामोबा आं बै सिख्लाखौ पुरा खतम खालामखागोन बुथारखागोन आं लाइमोन आब' नोङो थाथ'दे आङो गामियाव थांना फैनो र' दसेनो फैगोन गामियाव मानो थांनो नागिरदों माबा गुन्दै लाबनायनि 200 फैसा होनदोंलै आङो लुदुमि आब'नो बेखौनो हैनो थांनि र' दा थाङाबा जाया आरो उनाव थांबानो जाबायना नाङा र' थाबनो हैना फैनि नोङो ओंखारगौ मानि ए थां होमबालाय आंबो थांसै आरो ओंखारहोलांसै सासेया लिंगासिनो आनैया ओंखाम संनो हायाखैनो सिं सानाय आथिं सानाया जालायबायनो बांद्राय दे नङाबालाय थाबावनो हागौमोन औलै माथो बुंबावनो आरो फैसाबो लादों नालाय खामानिखौथ' मावना होथारनांसिगोन औ दे अब्लालाय थांदो नोंबो थाबैनो खिन्थु थाबैनो फै दे आंबो ओंखारहैनोसै आंनिया ओंखारनाया दसेनो जायो औ दे आब' ओंखारहैथां आं दसेनो फैगोन फैसाखौल' होना फैगोन औ दे अब्लालाय एसेबां फैसा बुरजा थानानैबो आं गामियाव दाहार बिहैनो थांनांगौ जाबाय बिमा बिमा जों फैलाय गैया अबावथो थांखो मोसौ नायनो थांदों आफाया मा दख'ना लाबोदों गावनि हिन्जाव गदायनि थाखाय लाबोदों खोना आंनि थाखायबा दिनैहालागै गस्ला गांसे बायना होफेराखै बिबाबो सानसेबो होआमोन आइयासो होयोमोन आंनो आफा नोङो दख'ना लाबोदों बिबो गांनै नोङो नोंनि हिन्जाव गदायनि थाखायसो लाबोदों ना आं बिबाबा नोङो गांसेबो होफेरामोन दा नोङो हिन्जाव गदायनोबा बायना लाबोदों जोंनोबा सिगां जेबोखौनो होआमोन आइनोबोसो होबावामोन नोङो आंनोथ' बाद हो दख'ना बायना होनायथ' बाद हो रुमाल बिबाबो लाना होफायामोन नोङो दा हले हिन्जाव गदायनोबा दख'ना गांनै लाबोदों जमुना बे दख'नाखौ आं नोंसा आइनि थाखायल' लाबोआखै मिन्थिबाय नोंनि थाखायबो लाबोदों आरो नोङो बिमाखौनो सनमान खालामनो रोङा हा आइ बुंनो हाया नामा नोङो आइ थाला बिमाखौ बेफोरबायदि बुंनो लाजिया नोङो हा सोर सिखायनाय नोंखौ बेफोरबायदि हा गिदिर मानसि सनमान खालामनो रोङा आरोथ' बियो दा नोंसा आइसो नोंनि आइसो जायो आङो आइ होननानै मालाबाबो गनायना लाया खोनासं आइ गासैबो बिमा गदाया बेफोरबायदि जाजोबा मिन्थिबायना आरो नों मा सानदों नोंसाया दख'नाखौ गावनि थाखायल' बिदों ओहो आं दख'ना बायना लाबोनोनो सानाखैमोन नाथाय नोंसा आइयानो बिहरदों नोंनि थाखाय गांसे आरो गावनि थाखाय गांसे आरो बुंनो थाङोबा आं नोंसा आइनोल' लाबोनो सानदोंमोन नाथाय नोंसा आइयानो बुंबाय जमुनानियाबो दख'नायानो गैथारा आरो आंनियाबो गैथारा बेनिखायनो सानैनोबो गांसे लाबो बेफोरबायदि बुंदोंमोन नोंसायानो नाथाय नों आरो गाज्रिसो सानबाय थायो बिमा गदायबाबो अनग्रा थायो आइ जमुना नों मानो बुजिया गनायना लादो जेमानबाबो आं हाबा खालामबाय आङो नोंनि बिफा नालाय बिनिखायनो नोंबो बेखौ गावनिनो बिमा सानना लानांसिगोन मिन्थिगौना आइ आरो आंसो नोंनो दख'ना लाबोनो नागिराखैमोन मानो होनबा फैसायाबो एसे खम नालाय दाथ' गायनाय फुनाय दिन बेनिखायनो नोंनो उनाव होगोन साननानै नोंसा आइनोल' लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय आरो नोंसाया बुंबायना बेफोरबायदि मा होनदों आंनि थाखायबो दख'ना बिहरलायदों औ आइ औ सफैबाय बिफा नोङो हाथाइनिफ्राय ओमफ्राय दख'नाखौ लाबोदोंना जोंफोर सानैनोबो गांसे औ बिमा दे जमुना अबे गांसेखौ नांगौ नोंनो लादो जिखि जाया गांसे लागोन दे आइ दा दिनै जमुनाया आंखौ एसेबां मोजाङै आइ होनना बुंदों ओरैनोबा माथो आइ सोदोबानो बेनि खुगानिफ्राय ओंखारनो नागिरा जिखि जाया आइ बुंनायखाय गोसोखौनो स्रां मोनलायदों आंहा मोजां मोनलायदों दे अबे गांसेखौ नांगौ बासिना ला गांनैखौबो एखे लाबोदोंलै आङो सानैनोबो दामाबो एखे खालाराबो एखे औ आयै गांनैबो एखे नंमारगौथ' दासो मोजाङै नायदों आं दे बिफा नोंबो ओंखाम उखैबाय खोना थांदो आथिं आखाइ सुहैदो हाथाइनिफ्राय फैनाया ओंखाम खुरनोसै आं औ दे बिमा खुरदो दे आंबो ओंखाम उखैसोबाय आंनिया आइया मोजां मारदे गदायबाबो आं बेखौनो मायबा सानदोंमोन गोसोआ एसेबांबो गाज्रि नङा रागायालाय दङ दंनाया थेवब्लाबो अनफिनोबो माथो बिनि गोसोआ जुदि गाज्रि मोनबा आंनि थाखाय दख'नाखौनो लाबोनो होनाय नङामोन आफायाबोसो मोसौ फाननानै एसेबां फैसा मोननानैबो आंनो दख'ना गांसेबो गस्ला गांसेबो बायना लाबोआखैमोन नाथाय आइ उन्दैयासो बायना लाबोनो होदों आंनि थाखाय आं आरो बेखौनो मा सानोमोन
बे बुहुमाव गाज्रि मानसिल' गैया मोजां मानसिबो दंमारो आंलाय सानोमोन बे बुहुमनि गासैबो मानसिफ्रानो गाज्रि गोजाजोब होननानै नाथाय आं दिनैसो मोनथिबाय बे बुहुमाव मोजां मानसिबो थामारो दिनैनिफ्राय आङो आइजों मिलायना थासिगोन आंनि आइ नङाबाबो आं आइ सानना लासिगोन दिनैनिफ्राय आइयाथ' आंखौ नागारलांबायानो बे आइ गदायखौनो आङो गावनि बिमा असे सानना लानांसिगोन